एबार नायदो नोंनि बसनि बुजानायखौ मिरिबा साखि दांना लाबाय इसोर नागिरना मोनबावगोन नोंसिनि हाराया ज' दा नुखाबाय दा एक्सन्सफ्रा माबायदि नै लिंसारनि एक्सन्सफ्रा माबायदि दा नायगोन सोरांनि एक्सन्सफोरखौ अके हेलो लोगोफोर वेलकाम टू BMT's क्रिएशन दिनै माखासे भिडिअस नायगोन यूट्यूबनिफ्राय फानि भिडिअस ओमफ्राय रिएक्शन खालामगोन who is the best actor and action actor and मानो बिदि खालामो बिसोरो मानो गरनिखौ खोमानानै लायो okay so let's begin the video without wasting any time so let's go बाप खुगाखौ माने एफा गिदिर सिदों आं बुजिनो मोनाखै बाप खर'आव मानो बिदि खादों एकदम मोननैखिया हिन्जावना हौवा जाखो ना गरनि गैयै जाथसो बेबो ओमफ्राय थोरसि लथा सुदों ओमफ्राय सुनायाव बिराद बेस्थ' ओमफ्राय सुनायाव सोरबाखि गान खनो नामा बे टटेलि ननसेन्स सिबाय था सोरबा मिस्टि दौना हो ना सोरबा थालिरखौनो दौना होदो फैनानै गावबा गावनि थालिर दंखायो दा नोंसिना थालिरखौ दौना हो नै गिलासखौ गाहरो नामा सोरबा गान खननानै दुखु जानानै गिलासखौबो गाहरो आंथ' बिदि नुफेराखै नोंसोर नुबाय नामा बिदि एकदम ननसेन्स बिमा बिफाया मा फोरोंदों बेखौनो फोरोंदों मा नोंसोरखौ बिदि एक्टिं खालामनो ड्रेस होलायनो मानो मेकआप खालामनो लिपस्टिक फुननो एकदम हौवायानो हिन्जाव जानो ट्रान्सजेन्डार मोनदों नामा एकदम सोलायनो हायो हौवाथ' हिन्जाव हिन्जावथ' हौवा हाजों अख्रांजों माब्लाबा गोरोबनो हाया जोहोलाव नोंबायदि थाइसे आरे थाइसे थाखा फैसा खामायनो हायाखै बिदि खालामनानै थांनानै रेलवे स्टेशनाव मांगियोना हाजों अख्रांजों माब्लाबा गोरोबनो हाया जोहोलाव नोंबायदि थाइसे थाखा गैजायै निखावरिया आंनिलाय मा गोजोननाय होनो बाथ्राखौ नों सिगाङाव बुंखानायमोनब्ला दिनै बुंनांनाय नङा रेलवे स्टेशन टाउनाव थांनानै थाइसे थाइनै थाइबा 10 थाखा मोनबाय थागोन मानोथो बिदि गाज्रि भिडिअ बानायो इस्राम बा बेथ' मानसिखौनो मोनासै नामा ना हाबा लानो रोङासै दंफांखौनो हनै लागायगासिनो गिलु बालु हनै जानजि समाव बिखायाव आखाइ दांनानै बा फुरा होख्लायगासिनो गरनि गैया मानसि नुनायखौल' आं होखानायसो नुबाय नायलाय नै गरनि गैयै जातफ्रा बिदिनो जायो नै दारिबो दं ओमफ्राय लिपस्टिक बुंदों बेखौ कि मा होनबावनांगौ साला नाम्बार 1 हिजराखौनो बुंजागोन जोंनि लकेलाव दारि दङ ओमफ्राय दारि जाय मोनसे दारि दं बेखौ लिपस्टिक फुनजायो ना माया खामानि गैया हो मेकआप लगाय बेखौ देखायदों नाम्बार 1 एक्टर मडेल जानो बा नुवा नुस्लाबा खिदों नामा नुवा नुस्लाबा खिनो थांदों नामा हाग्रायाव नायनोसै मा जायो गाब्र'दों माथो गाब्र'नाय बायदिखौ नुवाखै जेरावबो गोथै हाखराव गाब्र'दोंनो नायदों ओमफ्राय हाखरानो थौलायलाया जेबोआनो जाया बेयावथ' आंथ' डाबल ट्रिपल एग्जाम होनो हायो आरामसे माथो मालानो गैया नै फ्लेटसो बुस्थुआनो फ्लेटसो ओमफ्राय बोरै दहायनि माबा दारि गोनाङानो हनै लिपस्टिक फुननानै बे खिनो ओंखारदोंमोनदां ओमफ्राय खिनो जायगा मोनैखाय हाखराव खिबाय ओमफ्राय खिखांनानै दा खिबुसोनो दै नागिरगासिनो
हाय जरे बोलो होदों एक्टिं खालामनायाव गावखौनो गाव रेकर्डिं नुबाय थागोन एक्टर मडेल सानदों नामा खामानि गैया एक्टर मडेल जानोब्ला पाब्लिक भट नांगौ पाब्लिक सिस्टेम बोराया नायलाय ब्लाउसबो गानदों ओमफ्राय ब्लाउसखौबो खायाखैबो ना बाटोनानो गैया जाहैगोन ना बाटोनखौनो बायनो हाया जाहैगोन ओमफ्राय सेन्देलबो गैया आथिं गिदिर गिदिर ओमफ्राय उथुमाय देखायलायनाय बहा होदों हगलायदों फादौदों आंनि नामा आया मा फाग्ला नाम जाखो बे खनसेनो थिनदाव बिदिखौ मा होनबावनो जोंखौ बिदिखौ थार्ड क्लास मानसि दुनियानि एथ' बोराय रायानो बिदि एक्टिं खालामो खामानि गैया गरनि गैयि जातफ्रा बिदिनो जामारो स' लास्टाव बिसोरो माबायदि जागोन मिथिबाय आंनि बायदिब्ला ओरैबायदि जागोन बिसोरो माने आं खोन्थाखाबायना नोंनो आंनि नामखौ आया खनसेनो थिनदाव गावसिनि नामखौनो गावसिनि मुंखौनो खिन्थानो रोंनाय नंला ओमफ्राय मा अबे जायगा अबाव थायो बेखौबो खिन्थानो रोंनाय नंला गावसिनि बिमा बिफाखौबो मोनथिनाय नंला बिसोर सिनाय रोङै जालांगोन आस्ते स' आंनि बायदिब्ला बिदिनो जालांसिगोन माने गरनि गैयि जातफ्रा बिदिनो जाखायो रेलवे स्टेसनावसो मांगिहैलाबायो रेलवे स्टेसनावसो फैसा देरे बाबा होनबाय थायो ओमफ्राय गरसे गरनै मोनजायो माने गावसिनाव गरनै गैखाया नालाय गरसे गरनै नांखागौ बिसोरनो थांना थानो थाखाय स' बिनि थाखाय रेलवे स्टेसनाव थानाया साबसिन ओमफ्राय बेयाव मानोथो लकेलाव बिदि भिडिअ बानायो अजास बोलो होबाय था नोंसोरो मडेल बानायनायाव बिदि भिडिअ बानायनायाव बोलो होबाय था बेसेबां बोलो होयो एफाराब गावखौनो फेमास जादों सानदों नामा खुनु फेमास गैया बे मिलियन भिउस थांनायफ्रा नोंसिना एकदम इउसलेस नालाय संसारनि मानसिफ्रानो गरनि गैयि जात जालांजोब्बाय बोरैथो बिदि जालांखो संसारा थैगोन बोरैथो बिदि जाखो आंथ' मोनथिनो हाला नोंसोर जायखिजाया मोनथियोब्ला कमेन्ट सेक्सनाव हर मानो बिदि गरनि गैयि जात जालांखो लाजिनो रोंगौना रोङा संसारनि मानसिफ्रा बेफोरनि बारै जौ फेदों ना ड्राग्स लादों ना बिएस थुदों ना गांजा सोबदों गरनि गैयि जात प्लिज नोंसोर अननानै बिदि दाजा बिनिस्लाय मा खालाम नोंसोरो बेबायदि भिडिअ बानायस्लायस्लाय ना न'आव थांनानै आरामसे खथार गंसे एबा हाफ गंसे लोंनानै ज्राव उन्दुनानै फुरा आरामसे उन्दुबाय था बिन्दासनो जेबो टेनसन गैया दा नोंसोरो नुबायना बेफोरबायदि बुस्थुआ ननसेन्स एक्टर गावखौनो गाव एक्टर जानो लुबैयो ना मा सानोथाय बेबायदि भिडिअस गरनि गैयै भिडिअस बानायनायनि खार'ना मा बिसोरो फेमास जागोन खोमा बेबायदि सानो खोमा नाथाय बेबो फेमास जाया नोंसोरो गावखौनो गाव एक्टर साननो लुबैदोंबा नोंसोरो पाब्लिक डिमान्ड नांगौ पाब्लिक भिउस नांगौ पाब्लिकनिफ्राय नोंसोरो सापर्ट मोननांगौ अके पाब्लिक भटिं सिस्टेम नांगौ स' नायगोन दा ओमफ्राय लिंसारजों सोरांजोंखौबो नायगोन दा सोर बेस्ट एक्टरसिन अके दा लिंसार एक्टराथ' माबा एवार्ड मोनदों नालाय बेखौ दा बयबो बेस्ट एक्टर होननानै मानियो खिन्थु आंनि थाखाय नङा स' बिनि एवार्ड मोननायनि माखासे फुटेज नायगोन ओमफ्राय नोंसोर डिसिसन लानो हागोन सोर बेस्ट एक्टर होननानै लेट्स गो लाभ इउ अल नों बे एवार्डनि थाखाय सोरखौ साबायखर होनो सानो बे एवार्डनि थाखाय आंनि टिम अननायनि जोंना मानगोनां आब'रिया बिथाङा बे फिल्मखौहाय बानायनायाव आंखौ खाबु होदों आरो आंनि टिम डिरेक्टर राजा नार्जारि स' नै माने ओरैबायदि जानांगौ बुस्थुआ मानसिफोरखौ थेंक इउ होनांगौ मानसिफोरखौसो धन्यबाद होनांगौ पाब्लिकखौसो धन्यबाद होनांगौ बियो आब'रियाखौसो धन्यबाद होगासिनो पार्सनेलि इन ए पार्सनेल वे खिन्थु बे जाया बे जानो हाया अके स' बिनि माखासे दा एक्सन्स नायगोन एवार्ड मोनखांनायखौ नायनानै माखासे एक्सन्स एबार नायदो नोंनि बसनि बुजानायखौ ज' दा नुखाबाय दा एक्सन्सफ्रा माबायदि नै लिंसारनि एक्सन्सफ्रा माबायदि दा नायगोन सोरांनि एक्सन्सफोरखौ अके
दा नै सोरांनि एक्सन्सखौबो नुखाबाय नोंसोरो बोथ लिंसार एन्ड सोरांनि एक्सन्सखौ नुखाबाय ओमफ्राय बिनि दा नोंसोरसो मोनथिसिगोन सोर बेस्ट एक्टर होननानै अके दा नोंसोरनि कमेन्टसआ जाहैबाय कमेन्ट बक्सआव हो सोर बेस्ट एक्टर होननानै आं बेखौल' नांगौ अके जाहाथे संसारनि मानसिफ्रा मोनथियो ओमफ्राय पाब्लिकआ मोनथियो एन्ड एभ्रिबडि नोस अके स' दिनैनि थाखाय बेनो भिडिअ'आ